आयदै साख्रेब सुख्रेबाबो दिनै बारा जाथारदों। बे बन गिलिरखौ थिखांना लाबोनायनि थाखायनो जादों खोमा। माथो खालामनो, सोरथो मावग्रा दंबावो आंहा। बन नागिराब्लाबो अदाबाव अरानो जोंनाय नङा। अर जोङाबा माइरङा बोरै ओंखाम जागोन? दसे गोबाव जिराय हाबना थानोसां। हाब बुरैयालाय मा उन्दुना थाखो ना थैबायसो नामा? थैयाखैलै, हां लागासिनो। बुरिया मोजां मोजां बन खननानै लाबोथारदों माथो। बे बुरैयालाय बनखौ मा खालामगोनब्रा? आंनो लानानै थांनोसै, आंहासो बांद्राय गोनांथि दं बननि। जिरायनायावनो माला माला उन्दुलांफ्लांखो पात्ताखौनो मोनासै आं। आयु, आंनि बनालाय अबाव थांखो? बेयावनोथ' दोनथारदोंमोन आं। इसोर, सोर लाना थांखो फालाय? मासे अयनाय बायनाय बिदि खालामो। बेसे खस्थ'यै बुथुमना लाबोदोंमोन आं। दानिया माखौ जनबावगोन आं? आरो नागिरबावनांसिगोन। प्रभु, बेयो माबादि नियाय जाखो नोंथांनि? बै मैनाथियाथ' जोबोर दुखु खस्थ'यै थासेयावबो नोंथांखौ गाबज्रियो, नाथाय नोंथाङा बिखौ एसेबो नायफिना। बेसेबा गोबावनिफ्रायनो बिजों जोबोर अयनाय जाबोगासिनो, नोंथाङा जेबो खालामा नामा बिनि थाखाय? धैज्य हम मायाबति, सानसे गासै मोजां जाजोबगोन। आं माब्लाबाबो रावखौबो अयनाय खालामा। बै मैनाथिनि जिउआ सानसे मोजां जागोन, बियो सानसे सुखुयै थानो मोनगोन। बोरै सुखुयै थानो हागोन? बिहाथ' थैनांगौ समानो सफैगासिनो। बिदिब्ला माब्ला बियो सुखुनि रोसिखौ मोनलोंबावगोन? मैनाथिहा जुलि जागोदानावनो फिसाय थैजाबाय, आरो नायल' जाल' सासेल' फिसालायाबो 5 बोसोरावनो थैलांबाय। बेसेबां दुखु खस्थ' सहायबावगोन बियो? एसेथ' गोजोननाय समखौ हरनो हायो नोंथाङा। मायाबति, बेयो मिथिंगानि नेमखा, बयनोबो सुखु दुखु राननानै होखायो। जाय सुखुयै दं बिबो गोदो गोबां दुखु खस्थ' सहायबाय, एबा जाय दुखुआव दं बिबो फैगौ समाव गोबां सुखुनि बिगोमा जानो हागोन। बुजिबायना मायाबति? दानिया मैनाथिया खि आरो बन बुथुमबावनो हागोन। दसे उनाव हर खोमसियानो जाबोसिगोन। आरो बै सिखावा बिथ' दुथां खामानि मावनानैबो जेबो साजाखौनो मोननो हायाखै दासिम। आंबाथ' बिखौ जायगायावनो साजा हैगौमोन। नोंनो आं दानिया बोरै फोरमायबावनो मायाबति, दाय मावनानै रावबो बारग'नो हाया। सानसे ना सानसे दायनि फिथाइखौ मोनजाखागोन खि मोनजाखागोन। हाब बे बुरैयालाय दहाय नुनायासो माथो। बिनिफ्रायनोथ' आं बनखौ खावदोंमोन, आरो बिनि न'आवनो खावनो मोनफैफिनबावबाय। मासे मिलायदोंलै, इसोरानो मिलायना हरथारदों खोमा। बे बुरैनिफ्रायनो नों दिनै गासै खावना लां होननानै। नागिरथारनि आं बिनाव मा माथो दंथारो। प्रभु, बिखौ होबथा, नङाब्ला बियो मैनाथिनिफ्राय मा मा खावना लाबोगोन मिथिनाय नङा। नङाब्ला आंनो बिखौ साजा होनानै फैनोसै। नोंथाङाथ' जेबोखौनो खालामखाया, आंखौ थांनो होदो। मायाबति, नों बिदि खालामनो नाङा, नों नायबायल' था, गासै मोजां जागोन। बिदि नायबाय थाब्ला सिखावाथ' मैनाथिनि सनाखौ खावनानै लांगोन। जा एसे दंमोन बिखौबो खोमानानै लानांगोन मैनाथिया। जा जानांगौ जाखागोन, बेयाव रावबो जेबो खालामनो हाया। नों धैज्य हम मायाबति, नों सानसे खाबु मोनगोन गोसो बायदि खालामनो। हाबा, बुरिनाव सनाबो दंलायलायो बिदिब्ला। बहा मोनामोनलै सनाखौलाय? नुनायावथ' गोरिब नुथारो माथो बुरिखौ, नाथाय सिं सिं माहाजोनथार। बे सनाखौ फाननानै गोबां रां मोनगोन आं। आयं, मा जाखो? माखौ जिंगा जाबाय थाखो? देहा सुख गैया नामा? ए मिजिं, जेबो जायाखै। दिनै थांनाय हराव सिखाव हाबदोंमोन। आंनि सना एसे दंमोन, बेखौनो लानानै थांबाय। आयै, बेथ' जोबोर गाज्रि जाबायना, बेसेबांबा दाम गोसानिमोन। दाम गोसाथ' नङा, गोदोनो आंनो आइ आफाया होदोंमोन सानसे समाव खामानि फैगोन होनना। नाथाय आं बिसोरनि नेरसोन होननानै दोनबाय थादोंमोन, बेखौबो सिखावासो खावनानै लानानै थांबाय। दालाय माथो खालामबावनो? बै सिखावा बुरै मानसि हारसिं थायो, बि खाबुआवनो हाबफैदों। जों गामिनि नंखाया बि, गुबुननिफ्राय फैनायसो दां। खम मोजां मोनबाय बि बै सिखावा सनाखौ मोनलांना। मिजिं आयं, बे सनाया आंनि सनाल' नङामोन, आंनि बोसोर बोसोरनि दुखु सुखु बै सनायाव हाबनानै दंमोन। बेनिखायनो बै सनाखौ जायनो लांदों बेबो सुखुयै थानो हानाय नङा, बेबो गोबां दुखु दाहा सहायनांगोन। बे श्री आयंनि आंगोनिमोन सनाया, बिमा बिफानि जोबथा नेरसोनमोन। आसा खालामो सनाखौ मोनफिननो हाथों। माहाजोन, आंनि मोननांगौ राङाथ' 500मोन, नाथाय नोंथाङा 300ल'सो होबाय। बिदि खालामबा जानाय नङा माहाजोन, जोबोद खस्थ'यै खामानिखौ मावदों आं। माखासेयाबो हरखादो माहाजोन। हाब, आंलाय गासै होखादोंमोन माथो, अब्लालाय बोरैथो खम जाखो? जागोन दे, दिनै नों न'आव थांदो, मालाबा खामानि मावब्ला मिलायना होसिगोन। जागोनथ' ना? जाया जाया माहाजोन, बिदि जाथारा। नोंथाङाबा आंखौ माला खामानि मावनो लिंबावो, बिनिखायनो दिनैनिखौ दिनैनो हरखादो, उननिया उनाव जागोन। नों बाथ्राखौ बुजियाखै, आंहा दायो लोगोआव रां गैथ'वा, मालाबा लादो। नोंथाङा एसेबां माहाजोन जानानै फैसा गैया होनदों, जों बायदि गोरिब मानसिखौ मानो थगायनो माहाजोन? 200 रांनि थाखायनो नोंथाङा एथ'ग्राब खिरफिन जादों। माबार हरदो माहाजोन, आंहा न'आव थांनो गोबाव जाबाय। ओइ मेब्ला, थांलाय थां, बेखौ न' सिङाव लांनानै बेनि मोननांगौ रांखौ हरलाय। थां, नों बिदि थांफा, नोंनि मोननो गोनां रांखौ हरगोन बियो। जागोन दे माहाजोन, थौ थौ माबार थौ। मा जाखो? सम मिथिया नामा? खामानिखौनो एथ' गोबाव मावनांगौ जाबाय। नै मोखाङा मा जाखो? अबाव दुखु मोनखो? बुजोबनायसो माथो मोखाङानो। ओइ मा जाखो? मा गोमोखो? मोखाङा मा जाबोखो बुंदों आं। अ, मोखाङाव एसे दुखु मोनदों आं, बनानो मोखाङाव नांफैदों। नंगौना नङा जाखो? सोरजोंबा बुलायनासो फैदों नामा? नुनानैथ' बुजानाय बायदिसो नुदों। होद, गोदाव सोराव मा जानला माला बुंलाबायो। गामसा लाना फै, आं दुगैनोसै। आबै, एथ' देलायनानै बबेयाव थांनो नागिरखो नोंलाय? साइस नुथारदोंथ'। नंगौ नामा? आंखौ मोजां नुथारदोंना? आं मन्दिराव थांनो नागिरदों। मैनाथि, नों मदाय खुलुमनोसो थांबावनोसै? इसोरादि नोंखौ जेसां दुखु खस्थ' होबोबाय, नोंनि गासै सेनानै लाजोबबाय, थेवबो नों इसोरखौ फोथायबावोना? आंब्लाथ' बिदि जाबा माब्लाबाबो खुलुमनाय नङामोन। नोंदि बेसेबां इसोर सिबिसुलि, थेवबो नोंखौ इसोरा नायहरथारासै माथो। बेनिखायनो नों इसोरखौ खुलुमनांला, नोंनि आर'जखौ इसोरा खोनाखानाय नङा। बिदि बुंनो हामा, सुखु दुखु अरायबो अबंलावरिखौ गोसोखांबाय थानांगौ। इसोरा मा हरदों, इसोरा मा लांदों, आं बेखौ नायनानै इसोर सिबिया। अबंलावरिखौ गोथार गोसोजों सिबिनांगौ, माबा मोननायनि आसायाव नङा। मानो होनब्ला जा जानांगौ जाखागोन। नोंसोर थाथ'दो, आंनिया गोबाव जाबाय, आं थांनोसै। बे बुरिया फाग्लिसो जाखोना माखो? मोजां बुंब्ला गाज्रि बुंनाय बायदिसो मोनो। नों मिथिगौना आदै, बियो जोबोद खस्थ'नो हाग्रानि मैगं खानानै बाजाराव फानहैयो, आरो मैगं फाननानै मोननाय रांनि खावसेखौ फिथाइ सामथाइ बिबार आरि बायनानै इसोरखौ बावहैयो। गाव उखैनानै थाब्लाबो इसोरखौ जाहोयो। इसोराखि बिनि बावनायखौ जायो बि? नों गावनो सानदो दानिया, बिदिखौ जाम्बि होनाबा मा होननो? आबैया गोसो गोथारै इसोरखौ सिबियो, गावनि आंगो सानो, बिनिखायनो बियो बिदि खालामो। थेवबो बिदि बांद्राय खालामनाङा। आं बेखौ आगोलबो बेसेबां बुंबाय, थेवबो बे आंनि बुंनायखौ खोमा होआ। माथो खालामबावनो खोमसि फोथायनाय। आंलाय माथो बुंबावनो, थेवबो आं आसा खालामो सानसे ना सानसे बिनिबो मोजां समा फैगोन। सानसे ना सानसे बेखौबो अबंलावरि आनान गसाया मेगन खेवनानै नायहरगोन आरो बोर सारस्रि हरगोन। थौ थौ आदै, जोंहाबो गोबावानो जासिगोन। हे इसोर सोरजिगिरि अबंलावरि, आंनि बावहरनायखौ आजावदो। मुनुस माया बिफां लाइफां जिब जुनार गासैबो जेब्लायबो गेरेमसा जाबाय थाथों। सुबुंफ्रा गावनि जेंनाखौ सुस्रांना लानो हाथों। बिनिनो बोर सारस्रि हर आफा इसोर। आहाहाहाहाहा, दिनैनि मैनाथिनि गाइखेर ओंखाम संनाया जोबोद गोथाव जादों। नों जानायनो नामा मायाबथि? सयथिबो जोबोद गोथाव जादों। सानफ्रामबो बिदि मोनजाबाय थाब्ला माथो नांबावगौ। नोंथाङाथ' बिनि गोथाव गोथाव संनायखौ सानफ्रोमबो जाबाय थायो, नाथाय बिनि दुखु खस्थ'खौ मानो नुहरा? मानो मिथिनानैबो मिथियै बायदि थाबाय थायो? बिनि जिउआव माब्ला नोंथाङा खुसिनि बिदैखौ सारबावगोन? होद मायाबथि, नों आरो बे बाथ्राखौनो बुंबावबाय। बिनि सुखुनि समखौ फैनो हो, आंबो बै समा माब्ला फैगोन नेबाय थादों। आं मिथिगौ, गोसो जाब्ला नोंथाङा गासै खालामनो हागौ, नाथाय नोंथाङा बिदि गेलेनो जोबोर मोजां मोनदों। बाथ्राया बिदि नङा, बै समा जेब्ला फैगोन अब्लासो बुजिगोन नों। दानिया नों सिरि थाथ'दो, आंखौ गोजोनै मैनाथि संनाय गाइखेर ओंखामखौ जानो होदो। सोमला, रांखौथ' आं नोंनो हरनो हागोन, नाथाय नोंखि आंनो रांखौ घुरायफिननो हागोन? हागोन माहाजोन हागोन। आंनि आबादा जाखांबानो नोंथांनि गासै रांखौ होफिनजोबगोन आं। होफिननो हाब्लाथ' मोजाङानो जागोन, नाथाय आंबो नोंनो रांखौ ओरैनो हरनो हानाय नङा। माबा मोनसेथ' आंनो दोननांगोन, अब्लासो रांखौ नों मोनलांगोन। माहाजोन आंनाव दोनलांनो जेबोआनो गैया। नोंथाङा जिंगा जानो नाङा, आं नोंथांनि रांखौ जेरैबाबो होथारगोन। जागोन दे, आं फोथायबाय। आबादखौ मोजाङै माव, बुरजा रां खामाय। मेब्ला बेनो रांखौ दिहुनना हर। ओइ बुरि, बे मैगंफ्रा मा दाम? मुथासेयाव 20 रां बाबु, लानानै थां, जोबोद गोथाव, दहायसो खाना लाबोदों। माथो बोराय बोराय गोजासो, बेखौनो एथ'ग्राब दाम गोसा लादों। जि रां होगोन मोनबा हर। बिदिबा बोरै जानांगौ? आंहा बिदिबा जोबोद लस जाथारगोन। मोनबायाव 100 जायो, नों 90 होब्लानो जाबाय दे बाबु। मा 90? जाम्बि जाबाय नामा नों? बे जाफोरनि थाखायनो ओरैनो रां होगारनो। जि रांखौ ला आरो गोख्रै हर, नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा। हानाय नङा बाबु, बिदि हानाय नङा। आंहाबो उखैनाय दं बाबु। नोंसोर बिदि खालामब्ला आंहाबो राननानै थैगोन माथो। नों राननानै थैयो ना मारै थैयो जोंलाय बेखौलाय मा मिथिगौ? जों थारुन माहाजोननि मानसि, जोंजों बांद्राय खेलि मेलि गैया। नङाब्ला बेयाव दिनैनिफ्राय जेबो फाननो मोननाय नङा, मिथिबायना? आंबादि सासे गोरिबखौ नोंसोर मानो बिदि खालामदों? आंहा बिनि अनगा जेबो खामायनायनि लामा गैया। माबार हर माबार, जोंहा सम गैया। नङाब्ला बे नोंनि मैगं खादाखौनो थिखांना लांनोसै। ओइ बिनि खादाखौ लालाय। जागोन दे बाबुमोन जागोन, आंनिफ्राय मैगंखौनो लादो, लादो बाबु लादो। दासो जादों दा, आरो रांखौ माहाजोनाव थांनानै लाहै, बुजिबायना? मासे गाज्रि मानसि बिसोरलाय, आंलाय माथो खालामनो हाबावनो। थारुनखौ मानसिफ्रा खोब मोजां सानो, नाथाय गाज्रि मानसिसो बियो, थगायना जाग्रा, जायखौ नुयो बेखौनो धमखि होग्रा। जोबोद मोजां, सोमलाया जेबो मिथियासै ना? बियो जेबो मिथियासै माहाजोन, जि दो दो उन्दुलांदों, जेबो फात्ता मोनासै बियो। गाबोन फुङाव सिखारना रांखौ नुवाब्लासो गुरलुब मोनलायसिगोन बियो। बेखौथ' मोनखागोनखा, दानिया बिनि हाया आंनि जाखासिगोन जेरैबाबो। बोरै गोमानो मोनखो सोमला? मानो मोजांनो दोनासै नों? आं मोजाङैनो दोनदोंमोन माहाजोन, नाथाय फुङाव सिखारना नायबा राङा गैया। सिखावसो हाबदोंमोन नामाथाय, आं जेबो मिथिलिया। दानिया नों मा खालामगोन सोमला? बोरै आंनि रांखौ फिरायफिननो हागोन? आंनो सप्तासेनि गेजेराव रांखौ होफिननो नांगोन। मा सप्तासेनि गेजेराव? रां फिदिंनायनि बाथ्रायाथ' आबाद मावखांनानैसोमोन, बेनिखायनो आंनो दानब्रै सम होनांगोन। मोना मोना, आंनो सप्तासेनि गेजेरावनो रांखौ हरजोबनांगोन, नङाब्ला जानाय नङा। आं बेफोरखौ जेबो मिथिया, आंहा दायो गोसोआ सोलायबाय। माहाजोन, आं हर सान खामानि मावब्लाबो सप्तासेनि गेजेराव बेसां रांखौ दिहुननो हानाय नङा। हानाय नङा? होमब्लालाय आं नोंनि हाखौनो लानोसै, बेनो मोजां जागोन। आंनि हाखौ लाब्ला आं मा मावनानै जागोन? आंनि हाखौ होनो हानाय नङा। हाखौ होनो हायाब्ला रांखौ सप्तासेनि गेजेराव होफै। खोनासं सोमला, जदि नों रांखौ आंनो थाबनो होफैफिननो हायाब्ला बिदिब्ला नोंनि हाया आंनि जाबाय, आं जेबो खोनासंला। बे थारुनाथ' जोबोर गाज्रि माथो, रांखौ गावनो खावहोबाय आरो रांखौ बिफिनबायबो। बियो सोमलानि हाखौ लानो थाखायनो बिदि खालामखादों। नों थार बाथ्राखौनो बुंदों मायाबति। दानिया बै समा फैबाय जाय समखौ आं नेबाय थादोंमोन। दानिया नों बुहुमाव थांनानै सुबुंखौ रैखा खालामनो नांसिगोन, बिदि उदखारि अयनाय जानायखौ होबथानो नांसिगोन। नों थांनानै मैनाथिखौबो हेफाजाब होनांगोन। नोंथ' मिथिखायो बियो गोबां दुखु खस्थ' सहायनो नांबाय, बिनिखायनो नों मैनाथि थैजासिम बेजोंनो थानांगोन। नों मैनाथिनि बिबानखौ लानांगोन। नोंथाङा जेबो जिंगा जानो नाङा, आं गासै खालामजोबगोन आरो जाय जाय गोरोन्थि मावदों बिसोरखौ मोजाङै साजा होगोन आं। नों माब्लाबा गोहोगोरा सुथुरजोंबो मोगा मोगि जानो हागौ, बिनिखायनो थियारि था। थांदो, दानिया नों बुहुम फारसे आवगायदो। बैयाव सोर बिदि उन्दुना थाखोनो? नानि, ओइ नानि, मा जाखो? मानो उन्दुना थाबाय थाखो? सिखार सिखार। मा मुं नानि नोंहा? आरो बेयाव मानो उन्दुना दंबाय थायोमोन? आंनि मुङा अनजिमा, आं मेंनायखाय दसे उन्दुना थाबाय थादोंमोन। नोंखौथ' बेयाव सिगाङाव नुफेराखै, बबेनिफ्राय फैदों नोंलाय? हारसिंसो ना सोरबा दंबावो? आं हारसिंसो आयं, आंहा बे बुहुमाव रावबो गैला। गोदाव सोराव थालाबायबाय थायो आं जेराव मेराव। आंहा हा हु न' बां जेबो गैया, मोनजाबा जायो मोनजायाबा बिदिनो जाया लाफानो थायो। आयै अन्थाव बाथाव, मा मुं होनदोंमोनलाय नोंनिखौ? ए, आंनि मुङा अनजिमा आयं। औ औ अनजिमा, नों दिनैनिफ्राय आंनि न'आवनो थानो हागोन। आंबो हारसिंसो, आंहाबो रावबो गैया। थानायाथ' थानो हागोन, नाथाय आंहा नोंथांनो होनो जेबो गैया, गरसे रांबो गैया आंनाव। मानो रां नांलायगौ? नों आंजोंनो थाफा। नों आंनि न'आव थानो जेबो रां होनाङा। थ' थ' बिदिब्ला आंनि न'आव थांसै, आं गोथाव ओंख्रि संना दोनदों, सानैजों जाहैनोसै। अनजिमा, नोंनि बिमा बिफाया मा जानानै थैयामोन? नोंसोर गोदो अबाव थायोमोन? आं जेबो मिथिया, आं आइ आफाखौ नुवाखै। उन्दैयावनो आंखौ आश्रमावसो गालांदोंमोन, उनाव मालायनाव थानानैसो देरबाय आं। आयंआबो हारसिंसो आरो न'खराव रावबो गैया नामा? आंहाबो गोदो गासै दंजोबोमोन, नाथाय दायो आंनि गावनि होननाय रावबो गैलिया। मिथिया मा खाफाल लानानै जोनोम जाफैयामोन। अब्लाथ' आयं नों गोबां बोसोरनिफ्राय हारसिङैनो थाबोबाय, दरसि दरसि मोनामोन नामा? मोनबालाय माथो खालामनो, सोर नायफैगोन आंखौलाय? अनजिमा आयं, दाथ' आं नोंखौ लोगो मोनबाय, जोबोद मोजां जाबाय, गोसोआ गोजोननाय मोनबाय। बिदि नांदों जेन गसाया नोंखौ आंजोंनो थानो थोनहरखादों। दा नों जेरावबो थांनो नांलिया, बेयावनो था, बेयावनो जा, मावै दाङै सानैजों थैजासे थानोसै। आयंआ दाबो सिख्लायैनो दं, दानो थैयो नामा? थैनायखौलाय सोरथो होबथानो हानो? सेंग्रा सिख्ला गथ' बोराय बुरिनि जेबो खोथा नङा, थैनांगौ समा फैब्ला थैखागोन। आयंआ एसेबो इसोरनि सायाव रागा गैया नामा? बिथ' नोंनि न'खरनि गासैखौबो गावजों लिंहरना लाबाय। ओहो, आंहा जेबो रागा गैया, दुखुबो गैया। थैनाय उजिनाय संसारनि नेमखा, बयहाबो गावबा गावनि सम थाखायो। गोजौनिफ्रायनो बिसोर सम लानानै फैखायो, समा जाब्ला थांखानो नांगोन। नोंसोर आंखौ मानो खाखो? मा दाय मावखो आं? हगार आंखौ। साला फाफि नों, बेनिखायनो नोंखौ खानाय जादों। ओइ, बेखौ थिग धुलाय होलाय, सालाया गाज्रि खामानि मावग्रा बि, हारा हुरा बुख्रेबजोब बेखौ। जाबायलै जाबाय, आंलाय मा दाय मावनायनि आंखौ बिदि बुखो नोंसोर? आयदै बिगुर गुस्लाय होलायलायबाय, एद'ग्राब बुबायना आंखौ। दानिया नोंखौ थाव गुदुङाव नोंनि आखाइ आरो आथिंखौ सोमब्र'गोन, मिथिबायना? दे दे बेखौ लालाय, थाव गुदुङाव सोमब्र'नोसै। आयु नाङालै नाङा, बिदि दा खालामथार। हे इसोर, गोथां गोथांनो नोरगाव सफैबाय नामासै आंलाय? रैखा खालामदोलै सोरबा, आंखौ रैखा खालामदो। नोंखौ बेयाव रावबो रैखा खालामनो फैया, सिरि सिरि था, बांद्राय दावराव दावसिबाथाय आं मोजां मोना। बे रायखस सानैखौ आं बोरै लोगो मोनखो? न'आवसो आरामै उन्दुना दंमोन आं। सोरबा दंबा रैखा खालामदो आंखौ। होद मासो दावरावलै नों? ओइ थांलाय लहा गरमखौ लानानै फैलाय, बिनि खुगाखौ सावथेरना होनां। आयु माथो सिमांसोमोन, बेखौनो आं मोगथाङाव जानाय बायदि मोनथारदों। मासे गिथाव बाथाव सिमांमोनलै, गोदाव सोराव सिमां नुलाबायोलै। हाबाब, बै बुरिजों थांबाय थानाय सिख्लाया सोर जाखो? माहाजोन आंबो बारा मोजांनो मिथिया सोरथाय, नाथाय दान मोनसेयानो जाबाय बै सिख्लाया बै मैनाथि बुरिजों दंबाय थायो। बेहालाय माथो रावबोनो गैयामोन, बिदिब्ला सोर खुरमा ओंखारखो? आंनि बादिब्ला बुरिया रुवाथिसो लादों खोमा। नोंखो जाम्बा बुंनो ना मेलेम गैयै बुंनो? बे बुरिनियाव गाव जानोनो माइ माइरं गैया आरो रुवाथि लागोन? दे बेफोरखौ दोनथ'दो, दामानि आंनियाव रावबो मदद बिनो फैथाराखै माथो। बिदि जाबाय थाब्ला बे गामिनि हाखौ बोरै लाजेन हागोन आं? माहाजोन मालाय बयनाबो आबादा मोजां जादों, अबाव मदद बिबावगोन? अ बाथ्राया होमब्ला बेबायदिसो। नों मोनसे खामानि माव, मानसि माखासे लानानै गासै आबादाव थैनायनि मुलि सारनानै हो, अब्लासो रांनि गोनांथि जाब्ला आंनि खाथियाव फैगोन। नोंथाङा जेरै बुंदों बिदिनो जागोन माहाजोन। बे गामिनि हाखौ लानो हाजोबाबा आंनि मुङाबो थारुन माहाजोन नङा। अनजिमा आयं, दिनै मैगंखौ थाबनो फानजोबनो हाबायथ', नङाबा आं सानसे जिरायना थाब्लाबो मालाबा फानजोबनोनो हायामोन। नाथाय जेब्लानिफ्राय नों फैदों गासै मोजां जागासिनो, मैगंखौबो बारा फाननो हादों, ओंखाम ओंख्रिबो संनाङाखै, आरामै जिराय जिराय मोनजाबाय थादों। नोंखौ साबायखर होबाय अनजिमा आयं। साबायखरखौथ' नोंखौसो होनांगौ आं आयं। नोंनि न'आव आंखौ थानो होदों, जानो होदों, गुबुनबाथ' बिदि बिगुमा बायदि अबाव थानो होगौमोन। आंहा खाफाला जोबोर मोजां, आंदि नोंखौ लोगो मोनबाय। जों सानैखौ इसोरानो गोरोबहोबाय, बिनिखायनो इसोरखौसो साबायखर बावनांगौ। दे अनजिमा आयं, आं बुंनाय बुंनाय बुंफा। हे इसोर, जों सानै नोंथांखौ हे इसोर, जों सानै नोंथांखौ जोबोद जोबोद साबायखर बावबाय। बुहुमनि गासै सुबुङानो जोबोर जोबोर साबायखर बावबाय। बुहुमनि गासै सुबुङानो बिदि सुखु गोजोनै थाबाय थानो हाथों इसोर। बिदि सुखु गोजोनै थाबाय थानो हाथों इसोर। बिदिनो सुखुबाबो दुखुबाबो जेब्लायबो इसोरखौ साबायखर बावबाय थानांगौ, मिथिबायना अनजिमा आयं? आयदै आयदै, आंखौलाय नोंसोर मानो बुबाय थाखो? मा दाय मावखो आंलाय? साला मालायनि सना खावग्रा नों, मालायनि फैसा खावग्रा नों, नोंखौ बुयै बुयै बिखुं बेदलाब होगोन आरो बेदलाबनायाव संख्रि फुननानै होगोन। नों साला सनाखौ माबार हैफिननोबा हैफिन, नङाब्ला नोंखौ बिदिनो सानफ्रामबो बुबाय थागोन। गोख्रै फिदिंना है, बेखौ एसे बुनानै हरबावनोसै दे। दिनैबो बे सिमांखौनो नुदों आं, सिमांखौनो मोगथाङाव जानाय बायदि मोनथारदों। माबायदि सिमां जाखो बेलाय? उन्दुनोखौनो सुख मोनथारला माथो। बोरै मा जाखो? गाज्रि बारसो नांखो ना माखो? आयु दसेनो मा खोमसि जालाबायखो? थारैनो जोबोद गिदिर अखा बारहुंखा फैगोन खोमा। बे अनजिमा आयंआ बबाव थांना थाहैखो? थाब फैब्ला हामगौमोन। हाब हरखाब मानो गोसोम जाबोखो? हो बेथ' उसुरसो माथो, बियो गामिथिं थांगासिनो। बियो गामि मोनहैब्ला गासै सिलिंखार खालामजोबगोन। बिखौ गामि मोनहैयावनो होबथानो नांगोन। ओइ रथ', नों बबेथिं लामा लादों नों? हाब मायाबति, नों बेहाय मा खालामबाय थादों? नों आरो आंनि लामाखौ होबथानो बोरै साहस मोनखो? थारैनो थैनो लुगैदों खोमा नों। थैगोन नोंसो, आं नङा। दानो बिनिफ्राय गिदिंलांफिन, नङाब्ला थैनायखौ गोबाना लानो नांसिगोन नों। नों आंखौ बुथारनो, नों आंखौ बुथारनो, बेथ' जोबोद मिनिथाव बाथ्रा जाबाय नङासै मायाबति? आंनि लामाया खोरो, नङाब्ला नङाब्ला मा खालामगोन नों? नोंनि बे गथ'फोर गेलेग्रा आइजेंआ आंखौ जेबो खालामनो हाया। दानिया नों नायदो आंनिखौ। आं बेखौ फेजेननो हाखानाय नङा। बेखौ आं बिदि बारा गोबाव लाखिनोबो हानाय नङा। गुबुन सोलो बाहायनो नांसिगोन। आं बेयाव बोरै मोनफैखो? बे मायाबतिया आंखौ गुबुन समावसो थिनहरबाय। मायाबति, आं नोंखौ गोथाङै हागारा, नोंखौ आं बुथारथारगोन। अनजिमा आयं, नों बबाव दंमोन? खोमसि साग्लोबजोबदोंमोन। आंथ' सानदोंमोन जोबोर गिदिर बारहुंखासो फैगोन नामा, नाथाय ह स्रांसो जाबाय माथो। आंबोथ' बेखौनो सानदोंमोन, बिनिखायनो लांदां न'आव थाथ'दोंमोन। ओमफ्राय स्रां जानायखाय फैबाय आं। बोथोरनि खोथा हमनोबो हाया। फैयासै मोजाङानो जाबाय, नङाब्ला जोंहा न'आनो बिरलांगौमोनदां। एथ' हरावलाय सोर फैलाबायखो? उन्दुनोबो सुखुला माथो। ओजों माबा गिथाव बाथाव सिमां नुबाय बायनानै उन्दुनो हायाखै। आरो सोर सोर फैलाबायोब्रा? माथो रावबो गैया, सोर दर बुवामोन बिदिब्ला? ओइ बाबु, उनथिं नाय। आयु, सोर नोंलाय? आरो नोंखौथ' आं बबेबा नुनाय नुनाय बायदि नांदों। नों आंखौ एसेबां थाबनो बावबायना? आं बैनो जाय नोंखौ सिमाङाव थिग धुलाय होबाय थाग्राया। औ, नंगौथ' आरो नों बै रायखसानो। नाथाय बियो बोरै जानो हाखो? ना बेबो सिमांसो नामा? बेयो जेबो सिमां नङा। नों दाबो सना खावनायखौ हैफिनाखैना? माला हैनो सानखो नों? आंलाय माला सना खावखो? सोरनि सना खावखो आंलाय? आंहा बिदि जेबो गोसोआव गैया। मोजांनो सानखां, नों सोर बुरिनि सना खावामोन? बुरिनि सना खावनो? आंलाय माला सोर बुरिनि सना खावखो? आंथ' थाखा फैसा खावो, नाथाय दिनैसिम सना खावफेराखै। नोंनि मेलेमा खामानि होमाराथ'। नोंखौ दानो थांदां थुंदां होगोन आं। जाय खालि नों बन खावदोंमोन आरो हराव बै बुरिनिफ्राय नों सना खावदों, दाबो गोसोआव फैयाखै बुंब्ला मोनला लासिगोन नों। बन खावनाय? औ, गोसोआव फैबाय। जोबोद मोजां, दानिया मोजां खोनासं। बै बुरिनि सनाखौ होनानै फैफिन, नङाब्ला नोंखौ ओरैबायदि सावथ्रेमगोन नोरोगावबो जायगा मोननाय नङा नों, बुजिबायना? औ, बुजिबाय। आं बै बुरिनि सनाखौ होनानै फैफिनगोन। आरो बांद्राय सालाखि नङा, नों जेराव थांब्लाबो नोंखौ नागिरना मोनखागोन आं, बेनिखायनो खारनो दा सानखा। हाब, बेथ' आंनि सना गोमानायसोमोन। बेयाव बोरै थाफैखो? बेखौनो गोमादोंसो सानदोंमोन, बेयावसो दं। बुरि जानायखाय गोसोआव थाला, जेराव मेराव दोननानै बावो। ओइ नानि, रथ'लाय रथ', बबाव थानो ओंखारदों नोंलाय? दाबसे जायगायाव खामानि दं, माबाफोर बाथ्रा बुंनांगौ दं नामा? बुंनांगौ दंमोनथ' आरो। नों बे मैनाथि बुरिजों मानो थाबाय थादों? नों बेजों थानो समाया, नों माहाजन न'खरावसो थानो समायो। मा बुंनो सानदों आं जेबो बुजियाखै। थारमाने आं नोंखौ जुलि लानो सानबाय। आंजों जुलि जादो नों, नोंखौ रानि बानायना लाखिगोन आं। आंनियाव गोबां रां रुफा सना दं। बिदि बुंनो लाजिनाय मोनासै नों? आं नोंनि फिसाजोनि बैसोनि। फिसाजोनि बैसोनिसो? फिसाजोथ' नङाना। थौ थौ सानैजों जुलि जाहैनोसै। नोंथ' सासे फाफि मानसिसो, मोजां मानसिब्ला बिदि माब्लाबाबो बुंनाय नङामोन। नों बाथ्राखौ बुजियाखै नानि। आंखौ दांनो बोरै साहस मोनखो नों? माहाजोनालाय हरखाब मा जाखोलै? दहायसो मोजांथारमोन, मा जाब्रबलायबायखो? मेगनाबो थाइसे बोरैबा जाबाय, रावाबो ओंखारला, आखाइ आथिङाबो थनथ्रजोब्बाय। दा बियो थाबायनो हाबावगोन जानोलै? रायलायनोबो हाखानाय नंलादां। आंनि बादिब्ला बिहा रायजोफोरनि सावानो नांखादों। बोरै थगायना जायोमोन, मालायनि जाखांनाय आबादावनो थैनायनि मुलि सारना होयो, खामानि मावहोना फैसाखौ होजोबा। नंगौथ' आरो, सोमलानो रां दाहार हरनानै आरो गावनो सोमलानिफ्राय रांखौ खावहोनानै रां थिरायनो हायियाव हाखौ सेनानै लानाया खम फाफि मानसि बियो। बेजों जोंबोथ' गोबां फाफ मावफाबाय। मावबायथ' आरो, जों बेजों थायैयानो मोजां जासिगोन। थौ थौ बिनि गासै रांखौ लानानै थांनोसै। सप्ता मोनसे उनाव माहाजोन थारुना थैनानै थाङो आरो बिनि गासै सम्पतिखौ रायजोआव दोननानै थारुना जाय जायनि हाखौ सेनानै लादोंमोन बिसोरनो गथायफिनना होनाय जायो। बिदिनो बोसोरथाम बारलाङो। दिनै मैनाथि बुरियाबो थैनानै थाङो।